तामुलपुर जिला बीपीएफ और बीजेपी जथायै मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ टप 10 मोननाय फरायसाफोरखौ बरायदों आरो टप 10 सायख'नानै बरायनायजों लोगोसे मान बावो। मिरु लाइमोन बीपीएफनि आफादगिरि रिनजय बर'आ बेखेवनाय बे हाबाफारिखौ जिल्लानि बावैसो फोसावजानाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादफोराव मख'जाथावै फिथाइ मोननाय गुन गोनां फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय बरायनाय जायो। आरो तामुलपुर जिल्लानि श्रीमन्त शंकरदेव अडिटोरियामाव खुंफुंनाय बे हाबाफारियाव सेबा आरो सीबीएसई बोर्डनि सिङाव टप 10 फरायसाफोरखौ बरायो आरो बे आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ नेमखान्थि बायदियै मान बावनायजों लोगोसे बरायो। हाबाफारियाव नुजाथियो बीटीसीनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि आरो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी, लक्ष्मी दास, गणेश कसारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां मुंदांखा सुबुं फोरोंगिरि, बीपीएफ आरो बीजेपी दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा नुजाथियो। सेन्ट्रेल बीपीएफनिफ्राय अर्डार दंमोन रिजल्यूशन लानाय इलेक्शननि सिगां जों रायजोफोरखौ बुंदोंमोन जोङो फैनाय समाव एचएसएलसी आर्ट्स साइन्स कमार्शियेल गासैबो स्ट्रीमनि स्टुडेन्टफोरखौ जोङो टप 10 बीटीसी गभर्नमेन्टनिफ्राय एसे हेल्प खालामगोन होननानै जों सिगां बुंदोंमोन। बेखौनो जोंनि जि मानगोनां बीटीसीनि चिफ बेनि अननायाव नायनायाव दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै जोंनि 78 जोंनि स्टुडेन्टफोरा दिनै जों बीटीसी दलनिफ्राय आरो बीजेपी जों ज'नो मावनानै 20,000 करि जों रां बान्था होदों दिनै। ओमफ्राय उनाव आरो फैनाय समाव जों नेक्स्ट बाजेटाव 5 लाख करि होनो हागोन नामा बेखौ जों चिफ सारजों सावरायगोन। आरो बेयाव तामुलपुर जिल्ला हिसाबै जों बहुत प्राउड फिल खालामदों जोंनि जे स्टुडेन्टफोरा बिदि मोजां पार्सेन्ट लानानै 98, 90 एमआइएलआव 100 बड'आव 100 बिदि लानानै बिसोर पास खालामदों। बेखौनो आं तामुलपुर सासे आं फिसाला हिसाबै आं बेखौ प्राउड खालामदों। गतिके बेखिनिल'। जायफोर स्टुडेन्टफ्रा थांनाय 2026 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव बिथांमोना जिल्लानि मादाव टप 10 पजिशन लानो हाबाय। जोङो सीबीएसई आरो सेबानि स्टुडेन्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गांसे साइटेशन लेटार एप्रिसिएशन लेटार आरो लोगोसे सासे स्टुडेन्टआवहाय 20,000 20,000 फैसा होनाय जादों आरो बावहाय टटेल 78 स्टुडेन्टफोरा बे बान्थाखौ मोननो हादों। आरो जोंना थांखिया बेनो जे बे स्टुडेन्टफ्रा भबिष्यतआव जाहाथे 5 बोसोरनि उनाव बा 6 बोसोरनि उनाव जोंनि बे तामुलपुर जिल्लानि फ्राय बिथांमोना जाहाथे साफा डक्टर, सासे इन्जिनियार, सासे प्रफेसर बा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै जाहाथे बिथांमोना